थांनाय 5 बोसोराव सोलायनायनि नामाव जेरैबायदि प्रमद बर' दैदेननाय सरकारा बिजेपिजों लोगो लानानै जे सरकार सालायदों एखेबारे दिनै जोंनि मोनखानाय गोहोफोरखौ गैया खालामदों। जोङो बिपिएफ दोलो हिसाबै आरो एजे बर' हिसाबै खुब आशाबादि बिपिएफ दोलोआनो सरकाराव फैगोना खाथां। नैबे बिसायख'थिया खालि बिसायख'थियाव देरहानायनिल' नङा। बे दावहाया गुबैयै बिटिसिखौ बासायनायनि। हाउ वी कैन मेक बिटिसि स्ट्रं एगेन। ओंखायनो जों बुंदों सेफ बिटिसि। बिटिसिखौ बासाय। बे बिटिसिखौ बासायनाय आरो जोंनि थामोनथा संग्राम खालामनानै लाबोनाय बिटिसिनि गेजेरजों बर' हारिनि थामोनथा गोमालांनो नागिरदों। ओंखायनो बे दावहाया बिटिसिखौ बासायनायजों लोगोसे बर' हारिनि थामोनथाखौ रैखा होनायनिबो दावहा जागोन। बिपिएफ हानजाया फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गिबि फेजनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ मैया फोसावबाय। पिएमबि बडिनि सासे गोख्रों बिबानगिरि हिसाबै मा फोरमायगोन बेयाव? बयखौबो खुलुमग्रोबाय। आं जोबोद गोजोननाय मोनदों पिएमबि बडिनि सोद्रोमा हिसाबै जे जोङो पिएमबिआव बे गिदिरथार बिबानखौ माने रुजुननानै रायलायलायनायनि गेजेरजों फोसावनो हाबाय। फार्स्ट फेज केन्डिडेटफोरखौ जों फोसावनो हाबाय। बे बिपिएफ राजखान्थि दोलो हिसाबै जोबोद गोग्गाथावना बाथ्रा। खारन समाबो गैला आरो खामानि मावनांगौनो माने सापर्टारफ्रा जोंनि वार्कारफ्रा आरो रायजो राजाफ्रा खुब गावनि बिजाथिया गमामायै सेरजामारखौ बेखौ नेनानै दंमोन। ओंखायनो आं बाहाय बुंगोन हाग्रामा महिलारि जिन्दाबाद, बिपिएफ जिन्दाबाद, हाग्रामा महिलारि लं लिभ। गिबि फेजनि फोसावनायाव 2 आइजो बिजाथि जों नुनो मोन्दों। फैगौ बे आद्रा थानाय 18टा बियाबनि थाखाय आइजो बिजाथि फैबावनायनि आसा दङ नामा? आइजो बिजाथिया आरो जोंनि जायफोर एप्लिकेन्ट बेवहाय 2 दंबावो। खुब बिसोरबो गोख्रोंथार। दा बेहाय जोङो स्क्रुटिनि कमिटिनि रिपर्ट आरो बिथांमोननि दासिम मावनायनि एक्सपिरियेन्सखौ नायनानै आसा खालामनो हायो। खिन्थु आं दिनै खाथां बेखौ मोनसे दोलोआव थानो आं बुंनाय नङा। बिपिएफ हानजाया 5 बोसोर जिरायनानै थाबाय। दा नै फैगौ बिसायख'थि मोनसे गोदान दावहा बादियै जानजि खाफ्रागोन। बेसेबां आसाबादि नोंथांमोना देरहागोन? जोङो बिपिएफ दोलो हिसाबै आरो एजे बर' हिसाबै खुब आशाबादि बिपिएफ दोलोआनो सरकाराव फैगोना खाथां। मानो होनोबा बे थांनाय 5 बोसोराव सोलायनायनि नामाव जेरैबायदि प्रमद बर' दैदेननाय सरकारा बिजेपिजों लोगो लानानै जे सरकार सालायदों एखेबारे दिनै जोंनि मोनखानाय गोहोफोरखौ गैया खालामदों। ओंखायनो दिनै जोंनि गेजेराव जे अबस्था जानानै दङ बिनि थाखाय नैबे बिसायख'थिया खालि बिसायख'थियाव देरहानायनिल' नङा। बे दावहाया गुबैयै बिटिसिखौ बासायनायनि। बिटिसिखौ बोरैहाय जोङो हाउ वी कैन मेक बिटिसि स्ट्रं एगेन। बिटिसिखौ जों बोरै राफोद खालामनो हायो। ओंखायनो जों बुंदों सेफ बिटिसि। बिटिसिखौ बासाय। बे बिटिसिखौ बासायनाय आरो जोंनि थामोनथा संग्राम खालामनानै लाबोनाय बिटिसिनि गेजेरजों बर' हारिनि थामोनथा गोमालांनो नागिरदों। ओंखायनो बे दावहाया बिटिसिखौ बासायनायजों लोगोसे बर' हारिनि थामोनथाखौ रैखा होनायनिबो दावहा जागोन बे बिसायख'थिनि गेजेरजोंनो। ओंखायनो दिनै बिटिसिखौ बासायनांगौब्ला आरो हारि हिसाबै जों थामोनथाखौ जोङो गमायै लाखिनांगौब्ला बिपिएफनो भट होनांगौ। आङो दतमानि रायजो राजाजों लोगोसे बिटिसिआव थानाय गासैबो रायजो राजाखौ खावलायगोन जाहाथे नांगोलि सावगरियाव भट होनानै माने बिपिएफखौ देरहाहोयो बांसिन भटआव जाहाथे जों देरहानो हायो। बिनि थाखाय आं बयखौबो खावलायगोन दिनैनि दिनाव जों बिटिसि बासि रायजोनि थाखाय मोनसे माखासे गोनांथार साननाया सौग्राव फैदों आरो जों बे साननायजोंनो आवगायलांनांगोन। बिटिसि बासाव हमें धोखा नहीं चाहिए, हमें उन्नयन चाहिए। जोंनो थगायनायखौ नाङा, जोंनो जौगाखांनायखौसो नांगौ, जोंनो खौसेथिखौ नांगौ। बे ओनसोलाव सान्थिखौ जोंनो नांगौ। बयबो हारि माहारिनि गेजेराव जों थांनानै थानांगोन। बिनिखायनो जों बुंदों न'खर न'खर बिपिएफ, हर दिलों में हाग्रामा महिलारी, घर घर में बिपिएफ, हर गलियों में बिपिएफ। बिपिएफ जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हाग्रामा महिलारी लॉन्ग लिव, लॉन्ग लिव, लॉन्ग लिव। हाग्रामा महिलारी लॉन्ग लिव, लॉन्ग लिव, लॉन्ग। नांगोली सावगरियाव भट हो, नांगोली सावगरियाव भट हो।
गोजोन्थों।